बांद्राय साजायदोथ' ना सुदर्शन र' रावबो फैयाखैलै फैथ'वाखै र' रावबो दा फैबासो जागोन ना हा सापर्ट जाया नामा सासे फैजेनबाय थेंक इउ नै बार्थडेनि बार्थडे जाग्रा माखा एकदमबारे ओइ साजायनायानो जाथाराखै माथो नोंनालाय साजाय दा जानायावबा नोंसोरो औलै दिनैसो फार्स्ट टाइम लाइफआव फैबाय रोङामोननो दिनै लोंब्रबदो एसे थिला बाथौ माबानायफ्रानो नै जाहानाव पुष्पानिबो दंलायबावो दे एक्टरा पुष्पाराज एसे थिलाबालाय माला मोनजानांगौलै केकआलाय दे एसे खारा जानांगौब्रा साजायनायफोरा थेलेबले बार्थडे ना दा बिखौनो गैथ'वा सारायाव ओंखारफिनबाय माथो ओंखारफिनजोबालै बाय दै ब्र' नै बिदाय लालांबाय माथो ओइ नै भिलेज कुकिं ओइ बाबु नैलै बार्थडे दं जोंहा बार्थडे ओइ कमेन्ट हर कमेन्ट ओइ जोंहा बिदानि फिसाजोआनो नै माबानि मानि एक्टरमोनलाय मा फिल्म मोनलाय ओइ बेलुनखौसो नस्थ' खालामजोबगोन नोंसोरो ए फुल
लारि लारि माबा दोननांगौ बिदि थोबसे थोबसे नै दासो देलायदो जोंहा बार्थडे मालिकआनो दे हेपि बार्थडे टु इउ होनहरदो अ जिउआव साक्सेस जानो हानाय बायदि नोंसोरसो दोनै मस्थ' बार्थडे थानायावनो इदि गावलायबाय थानोसै थिउ थिउनो जायालै नोंसोरसो संनाय खावनायफ्रा रेडि जाथारनांसिगौ लाजिनाब्रा एक्टर नालाय एक्टर मा फिल्म मोनलै नोंना आंगा दाउखि खिला जालायनाया है मा फिल्म मोनलाय मिस्र इनालै बेफोरना ओंखारफिनलायबाय माथो ओइ बेरबाय थाबाय आंनाव सकआव सोंदोंमोन इ जागोन थोगोन होआलै होननानै एक्टर माथो रावबो गैला ना है बार्थडे मा एक्टर दिनै नोंनि डाइलगखौ एसे होननाय ओइ साजायनायानो दाबो जायाबा माला मोनजानांगौलै ओइ बिलुना बिदि गुगाबाय थाबालाय बेरबाय थाबा मा जागोन दे
ओइद नै गाजालानियावसो गोलैफैबाय ओइ एक्टर राजा दासो फैदो मोजां सिब्रा फैयो आरो ओंखारफिनोलै ओइद मोजां ओइ बेरलायबाय रावबो गैयालै ओंखारफिनबाय थायो सासे फैयो सानै फैयो थांफिनबाय थायो नाथुर एसे सेख्रेबना होनो फैबाय आरो थांफिनो अ ओइ चेनेलखौ एसे सेक्रेबना होनो सोरखौबा सोरखौबा दोननाय एक्टर फेसबुकाव नङालै इउटुब बिस्ट्र' सिनायना होब्रा 1 घन्टासो ओइ जायो फिसाद्राय गिदिरलाय ना मस्थ' माबाया पामा बारा जादों पामखौ इसोर बारा बाराद्राय होबायना एसे खम खम होनांगौ आरो जायगाया गुसुं जादों ओइ जा दिरुं खानाबो है मा ओंखारफिनबाय थायोलै इनो बार्थडे मालिकआ जायो नामालै लेथ्रा मा जाखो खै बोसोर जाखो नानि 17 ए फाग्ला इदि जाबाय बायो नामा मायाव फिसाद्राय जागोनथ' आरो बेलेगलाय बे ओइ साजायनायानो दाबो जाला नोंसिना माला मोनजानांगौलै बेलेगलाय ब्रा अयाव दिरुं खानानै गोराबो पाक्कायाव सिथाबाना ओरैनो हरदो एसे
बार्थडेआ मादै मबाइल खालामनाय मादैनिखौ मादै मबाइल बोरो साजायनाया हा एक्टर रान्दिनि माखाबो थिलाथा रावबो नायथाराखैलै फैयो आरो थांफिनो मोसाहारि गोजा ना मा होनदो खानायालाय साफा गोलावमोनानो खेंख्रा खेंख्रि नङामोनब्ला ना होद बोहैनांगोनलै नोंखो 2000सोनि लांफै आर'नाइखौलाय मानो होथेलाबायनांगौ जाखो कमेन्ट हरदो लोगोफोर माथो फैयो आरो थाङो फैयो थाङो बहा दोनखोब्रा मबाइलखौलाय मा मानो खुलिलै खामानि दं केमेरा मोजां नङा आंना केमेराखौ बिमल दे दाबो जाया नालै केकआ बोरो ए नेटफ्लिक्ससो लानोसै माबा गैया लाया आंनावनो दंखायो आंना मोनलोङो नालाय साजायनायानो एख'नो जाथ'वाखै
माबिना सि लाइफआव फैनाय हासिमब्रा र' सिनांगौना सोरआ र' सिनांगौना सोरआ नोद नोद खालामदोंबाथाय नोंखौ खाथियावनो फैनो होआ खालामदोंबाथाय नोंखौ खाथियावनो फैनो होआ गैया गैया खोमायनो नायबाय था बेसरनि नै गावबाय दं नायबाय था कमेन्टफोरबो जानो फैद' दे ओइ फट' लानो नागिरदों र' लाथो सिलाथोब्रा 2 घन्टासो नायथोना र' हो होना दोन ओइ बेरबाय थाबा बोरै जागोनलै बार्डेआनो जास्लाबनाय नङा स' है मानसिफोर होनो मोना फैबाय आबै आबौ बोरो नोंहानो मबाइला जा जों लायाव फैदोब्रा मानो दान माखौ ओंखारखो नोंसोर गावलायबाय थानोसै नामा लाल साल फुननो गाइखेर नाङा मानो गाइखेर दानो मानो गाइखेर लाबोयो न' थाजा गोजास' अ दावरिया लानानै फैबायब्रा लायनि र' थौ सानजो बक्सा मा बक्सा लाबोयो थाङा गुगुंखौ दानांगौ ना दामा दामा आरो थिगैयालाय
来 这不能我那个， CD देखायनांगोन ना 我要 TV 按不住， CD देखायाबालाय 妈呢？TV 了那么住，马上回来，咱我是木上跟把这个我空着很呐，嘿，把这个空我说，跟他们那样。 दामना फै